हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै दिन्थिगोन जाहैबाय नोंथांमोननोहाय राजानि दल राजायानो बुनो हाया मा बुस्थुलै बे दिन्थिनो थांगासिनो दं आङो नोंथांमोना नायलांबाय था। राजानि दलनो राजायानो बुनो हाया मिथिबाय। आरो फिसा फिसौ दलफ्राथ' सान्थ्रिफ्रानो बुयो बेयाव ग्रोन ग्रोन दंलाबायो हनै राजानि दल राजायानो बुनो हाया बेखौ दामनो हाया। बेनो जाबाय बेनो नै ओरैबायदि गुंग्रांग्रां आंथ' बुसिजोबगौमोनला बेखौ खाथियाव मोनला गोजौआवखायसो नालेंखर बिलाइयानो गोलैगारनानै लागैबा मोनजाजोबमायनि साला गोगोम खारा। हान्दिलर बेरे होननानै बुङो जोङो बेखौ। दै सानस्रिनाय बादिनाय जायनो फार्स्ट सानस्रिनो हायो बेनो बेदर मोनजायो। गैया केमेरानि बायह्रायावसो थांबाय मानसियानो आंना खानायनि दं दे। देग्लाय फंबाया जानो लुबैनाया गोजौआव नाहरगासिनो गोजौआव दोनदों नालाय बेदरखौ गोजौआव नाहरगासिनो। आयौ देरहाबाय बेसरा बेदरा हरदो बेदरा दसे मोनजाबाय जानायखौ मोनजालायबाय लोगोफोर। गैया खननै खनथाम जायो नामा? जागासिनो नै देरहानायनि बेदर मोनजाबाय बिहा। माबायदि मोनदों? देमलाया बेदर मोनजाबाय देरहाबाय।